आंसो गानबाय नै VIP कार्डखौ आं सिंथिं थागोन आं नोंनो होलालै बेखौ मा मोनथिया आं माथो सेम सेम लायदो साबो औ सेम सेम नोंखौ माथो आयना होबाय नुसिलायदो हेपि बैसागु मानसिफोर जोंनाय माथो खावां नुखायो बिसिबां दुखु दं आंसो मिथिगौ नों जाबाय आखाइ हमना लानानै थाबायना होदों सोरखौ लानानै थाबायना होदों आंसो मिथिगौ सेकेन्ड हेन्ड नाङालै नाङा नानि नों गाखोनो हादों खोनादों गाखोनो हादों बाबाजोंसो बाजादों दा थाबायबावदोंसो खारखोलांबाय आरोना दा बर' राइडार ओमफ्राय जियारानि बर' मादैजोंसो दं फैसै आं नै बावखुंग्रिया जाबाय आं लानानै खारनोसैलै आदै आदैनालै ने थांगोन दा जायो वारिया वा बाबुआनो मामबाय खोगासिनो मावनो आजा आयै सोना माबादि मोनदों हाजो गाखोनानै माबादि मोनदों माबादि मोनदों सना माबादि मोनदों सना मोजां मोनदों गाखोनानै माबादि मोनदों लागौ हेल' लोगोफोर गुड मर्निं क'क्राझारनिफ्राय आं ओरैबायदि खुसि यस मैया आब'आ जोंहाय नै यस आर'नाइ कट गांसे गांसे गिफ्ट होबाय जों दा बेखौ गाननानैहाय डाइरेक्ट थांनोसै बावखुंग्रि फेस्टिभेलावहाय यस ओमफ्राय जोंना नुबाय दा दिनैहाय नै आब'नि बेसपा आंना बैयाव दं नै बैयाव दोनबाय नै दा जों थांनोसै लोगोफ्राबो नेगासिनो दंसिनो नामा फ्लाइअभारावहाय आंथ' गाखोगोनसै दै एभ्रि इयार जेब्ला जों फैयो बिनि बाइकआ गाज्रि जायो and today we are uniform today we are uniform okay let's go let's go 1 2 3 boom बुंनो हालाय दे दा थांगासिनो दंसै जोङो नै दिनैहाय हेलमेटबो लायाखिसै हेलमेट लायासै गाज्रि मोननाङा जों लासै थांगोन 10 20 30 10 20 30 साना ओंखारबोबाय हनै दा टाइमा 6 o'clock जाबाय रेडि ओके गुड मर्निं ब्रो गासैसिमबो गुड मर्निं माथो रमेरा थिपेदादों उन्दुनायाव गुड मर्निं गावाखसै आंथाल गैला आं दुलांबायना ओके ब्रो गुड मर्निं थांनोसै ओमफ्राय बेखौ सोर गिफ्ट होदों आब' गिफ्ट होदों आब' गिफ्ट होदों बेखौ इउनिफर्म ओंखारफ्रा इउनिफर्म आरोना दिनै जोङो हेन्डसाम आलदा हेन्डसाम गाहाल बेसे हिन्जाव हौवा गोदान बायदि जाना फैदों नै जों सिबग्रोबाय दा फैसिगोन बिसोरो थांनाय बोसोराव जों लास्टमोन देग्लाय फार्स्ट थांनाय बोसोरनि दुखुखौ जों दिनै सुखुजोबगोन गुड मर्निं रानि मा जादों दे बिराद आंनि मोजां दिन नांसिगोन गाज्रि दिन होगाद बोखारना देखायथारनायाव लासिसिम मा जादों दे बेना फुङावनो मा जादों नै आथा होदो नोंनालाय बोरै आं लामासै गारि बायजानाया साला हेल' गाइस आंनो गेट मोनसिगोन जों दा थांगासिनो दङ मा सोर आंनो होदो सानैजोंसो फैदों लोगोआनो गैलालाबो आं हमनो थ' मोनसिगोन आरोना नै सालायग्रा दिनै आं मैयानिफ्रायनो गाखोगासिनो मोनसिगोन आं सालायाखैनो आखाइ साना दं नै थ' लोगोफोर जों दा बावखुंग्रि फेस्टिभेल जानाय जायगायाव मोनहैथारसिगोन ओमफ्राय बिथिं नै उग्रायखौ लोगो मोनबाय र' हेपि बैसागु ना अके मोसादों ओइ आंना बर' VIP टिकेटआ नोंसिना मोनसेयानो जायो दे बरिया होमबा थेंक इउ स' माच अके नोंखौ ग'फोरजों बुगोन ला आंसो गानबाय नै VIP कार्डखौ आं सिंथिं थागोन आं नोंनो होलालै बेखौ मा मोनथिया वारि आं लाखिना दे फैलादो आं नोंनो होलाथ' थांनाय बोसोराव बेयाव खम अखा सिजादों जोङो मिथिगौ नोङो ओरैबायदि अखा सिजाखादों नैबे लामायावहाय बिथिं दखान दंजोबो नै मा जानो रा हनै जिया दंजोबो गोदै गोबाब दंजोबो बिथिं नै नोंथ' मैयाबो ओंखाम जायाखै ना जादों मैया ओंखाम बेखायनोथ' ओंखाम फैदो नैबेनो ना मेन गेटआ आदसा नैबेनो मेन गेट हाबबाय जों दायो सिङाव मोजां दा मोजां बरिया दे आब'
Langsung sikrem ada. Deh, mo장 dah hasilnya. Mo장 ada. Ayo yang dinya. Parkingnya? Oh, deh. जों दा गाखोजेनबाय हाजोआवहाय नै वारि हागोन ना हालिबो मानबायलाय हालिरा मानबाय बांद्राय स्टिप दंबावासो ना खारखो डेन्जार गोजानै खारखोबावसो बिसोरो वारिया वा फैदो Res lada. Ayo. Oh, danger sudah kana. Res lada coba nih, Bio. Mingkana ini nama fungsinya. Ayo, danger sudah mau nih. Ini. Oh my god. Gelida. Oh my god. What a high mountain! Aku karbonang dah. Lapor dia lah. Doi, halena ya. Lama pergi ke sana. Tuh. Biau di luar jaga dong. Pana kerja. Aku. Oma bawa sini, Oma bawa. Kakak. Mingbai ni sih ya? Deh, lasi boy. Deh, akhirnya anda boy sih ya? Tiling akhirnya. Bilang deh. Let's go. Deh, masih ada lagi. Biji apa malah bawa sakit. Biji apa berjalan kok? Friday night. Gila. Ini Madin. Aduh ni Madin. Dina. Mantu nih. Nulis Dina sendiri. Sekolah. Friday. Oh, di mana ke? One step hasil pada. Minggu itu sama. Beda. Jalan mingkabai. Mingkak ini enggak? Mingbai. Anu sempat pakai ke bawah lagi kena. Dia uka baina. Tanah besar uka baina. Habis जाबाय लामाफ्रा बिरादनो ओमफ्राय जोंना फैनाया लेट जाबायना। ओमफ्राय गाखोनो हासै बेयावनो। देग्लायथ' एसे बांसिन गाखोबाय। औ। जियाया बुरिबाय नै लावथि थुनांबाय। ओइ सोर गिफाखोलै नोंखौ? सोर गिफाखो? Oy be, sering saja holang bayar. खारखोबावसै नै गथ'फ्रा। Babu, मेङाखै? Meyakhai ada. Haब दे। हायोलै नोंसोरो। गाखोना फैबाय नोंसोरो? फैदो। मेंबायबो? फै दे फै। गाखोलागासिनो दं। स्टेप मोननै थांबावनांगौनो। स्टेप मोननै बारनानैसो मोनहैगोन। जोबथानाय जायगाखौहाय। Oh iya. Lanjut. Oh, kita laga. Oh, udah celaga. Hah? Celaga. Kita laga, bro. Gakhalagasino. Meंनानै दसेबाव रेस्ट लाबाय जों बिराद मोजां बार नांदों बेवहाय नै जाया आइसक्रिम होफैबाय बेखौ जानोसै थान्दा बरफ बारा गोजान गैलानो मोनसिगोन नों मा सानानै गाखोदों अमा सानना गाखोबाय थादोंमोन आङो अमा बेदर जाना फैनानै नामा ओमफ्राय दा साननोसै मोनाङाव मा साननांगौथाय आं इदिनो गिदिं मोनजाबाय थादों माने खामानि मावा दामानि मावानो गिदिं बेराय मोनजाबाय थादों आं मोनजाबाय थादों दे बेनो नोंना ने खामानि मावना जाया आरो बेरायसो बेराय जागोननो नै नोंनि साबसिन नै थेंक इउ दे माबा नायो नोंनिबो नायो आरो मादै बिसुलिना खारखोलांबाय आरो ना
दा बर' राइडार ओमफ्राय जियारानि बर' खारनो हाखाय आं गालांजाबाय खाथिनो नामा माथो लावथि लालायनांगोन नोंसोरलाय दे बोखोबो मेहेरनाथ' मोनहैबाय गोजौआवहाय मोनहैबाय बिसोरो मेहेरा जोंखौ गालांबावबाय दा हाला नोंसोरो गाखोथारगोन फैदो हाला ना फैबाय नोंसोरो फैबाय गाखोनानै नानि नों गाखोनो हादों गाखोनो हादों बाबाजोंसो बाजादों दा बोलो दंलै ना बोलो दं दे ओंखारलांफिनोसै दे फार्स्ट टाइम बेनो गाखोनाया खालमासि गाखोबावदो एसे देरसिनबावसिनसै बे मेहेरा जोंखौ खारखोमाबो दं नै नै गोजौआव दं नै थांगासै आं फाइनालि गाखोबोनो हाथारबाय ओइ लाबोदो जानोसै हे ब्र मोजां दा मोजां सफैथारबाय औ जोंना मा सफैदों स्टिंस ओके थेंक इउ ब्र थेंक इउ दे भिउवार्सफोरखौबो चेयार्स नायजोबखौबो चेयार्स लालाय ओमफ्राय नों मा थांखि लानो गाखोदों थांखि गैया आंना जेबो थांखि गैया माथ्र' बेनो आंना मानसिफ्रा आंखौहाय चेलेन्ज बायदि आरो नों हाया होनदोंमोन आरो नों हाया मा हाया होननानै खिन्थु आंनाबो गोसो सिङाव मोनसे साननाय दङ बेखौ आं बुंफ्रोआ एसे मोनसे सानदोंमोन आरो मानसिफ्रा बुंलाबायनायखाय आंबो साननानै फैदों आरो एसे खिन्थु आं चेलेन्जआवसो गाखोदों आरो फाइनालि होनबा मानसिया दुखु मोनो थारैनो जोङो बे हाजोखौ जों गाखोनानै देखायबाय दिनैहाय गोसोखौ गोजोननाय मोनदों माने देरहादों आरो मोनसे मानसिफोरनि हायि होननाय सोदोबखौ आङो हायो खालामदों इम्पसिबोलखौ आं पसिबोल खालामदों आरोखि आं गोजोननाय मोनदों बिरादनो ओमफ्राय गोबां रायजो राजाफोर फैगासिनो नै फैदों थांदों एकदम ओमफ्राय गोबां सेंग्राफोरबो दं नै एकदमबारे बिसोरबो दहाय फुङाव फैदों खोमा खैथायाव गाखोनाय आठथायाव गाखोदों होमबा दा नोंसोर जोंनि बिराद सिगां उनाव गाखोबावदों होमबाबो फाराग मोनफैदों नोंसोर सेंग्रा बैसो जों बोरायबाय बेबायदि आरोखि नोंसोर मोननि होनदों क'क्राझारनिखा है नोंसोर लकेलनिसोलै होनबा ना बेयाव जों दसे रेस्ट लानोसै खय घन्टा रेस्ट लागोन जेनेबा 2 घन्टा रेस्ट लानोसै ओमफ्राय जों गायाव थांफिनो आरो हिमांशु दामना हो होबायलै come on सफैबाय दासो गारखुमा बोलायदों जोंखौ दासो मोनफैदों मोनफैबाय जोब्बाय बोरै हिमांशुआलाय हाबनो मोनदों ओमफ्राय हिमांशु बोरो हिमांशु फाइनालि गाइड बर' राइडार बिथां मेहेर माहाजोन नोंसोर गारि हिमांशु नांगासिनो मेहेरा गाखोनो हागोन नालै इयो नोंखौ फैनानै थिखिनासो नुबाय सोर होनदोंमोन गाखोनो हाया होननानै नुबाय दा दायो मेहेरा वाव नुफैबाय जायगासिम माबादि मोनदों हाजो गाखोनानै माबादि मोनदों माबादि मोनदों सना माबादि मोनदों सना मोजां मोनदों गाखोनानै माबादि मोनदों लागौ माथो सेम लायग्रासाबो औ सेम नोंखौ माथो आयना होबाय नुसिलायदों हैपि बैसागु वासखौ जोंनाय माथो खावां नुखायो दे खनदे मोसा सारा जाय दे बडिगार्डआ बहाय दंब्रा थांबायलै बडिगार्डआ मादैजोंसो दंफैसै आं नै बावखुंग्रि हाजोआवहाय आं लाना खारनोसैलै आदैनालै ने थांनो दा जायो मा थांखि लाना गाखोदों नों आङो
Oरैनो मोजां मोननाय ओरैनो मोजां मोननायसै आंखौ हांसोया मा माबायदि मोनखो मोजां मोनबाय दे आदियाथ' मोसागासिनो दं ओरै मोसागासिनो दं बियो नैबे सोरमोनलाय मानसिखौ नायदो मोजां गेलेनाया रुथि खालामनाय नुखै मा मानसिखौ ए बेयाव आंखौ निउसाव होनाया जिगार रुथि खालामनायखौ सौदानि लामायाव खोन्थाव गारि जानला मोनला नङा मोजां बुं आं जावखागोन दिनै आं जावलाय आं जावना होबाय आदै उग्रायनो sama सिरिल' माथो आदै आं बिराद दुखु हाजोआव मालाय जरा आंल' सिंगेल नों मानो लाबोआखै बिराद गैयाबा आदै नारियावथ' दंखायो बे सानै लाथेनाव दंजोबो नोंहाबो नै जियारानि आबो आंहा गैया मानो खोनादों नोंखौ आब' जियारानिया सोरनि होनदों दा बदर रायदारा दा नाइजिलनि दाथ' आंहा गैला आखेलासो बिराद दुखु आङो दा नै बिरज'आ गोबोरखि मोखाङाबो लावथेन दङ आयौ सिंगेललै आं बिराद दुखु गोबोरखि मोखांफोर गावसोरल' दिनै जोंखौ नायस'जारासै लाय मुला जाग्रा एकदम होलाय बिग फेन thank you फंबाय thank you आं juga ada deh जागोन दे जों दा नामायलांफिनोसै गाहायाव ओंखारलांफिनोसै खिन्थु ओरैबायदि मानसि जाखाबाय दायो नायनो हागोन नोंथांनानै बायदि मानसि जाबाय फट' लानो आচ্ছা जागोन दे आथाव गोबोरखि मोखा दा लोगो मोनलायदों दा बदर रायदार बिथांजों गोजोननाय मोनदों दा इउटुबार जाहैबाय मा होनो बेखौ गारियाथ' सालायनो गोबोरखि मोखा ओमफ्राय नैबे जाहैबाय नासिया महर ओमफ्राय नैबे जाहैबाय मैदेर खि मोखा माथो बेफोरसो मोजोमसे अनलायनाय नुखायो नङा जोंनि अनलायनाय बियो आदा नारेंखल नुस्लाय मानसिखौ दिनै खोस्लि नुस्लायनो माथो नोंखौ दासो लोब फैगासिनो दं नै दासो जाखानाय टाइमानो दहाय जों फैबा बारा गैयामोन मानसिफ्रा नोंसोरथ' सिगांबाव जों बिराद सिगां बयनिफ्राय सिगां जोङो दा ओंखारलांफिनोसै आरामसे गाहायावहाय ओमफ्राय हाजोआव मा जालांगोन नों दिनै जालुजोब्बाय दहनो जों जालुजोब्बाय जाखोबोदों जोंथ' एम्बुल' जागोन दिनै ब्र मोजां दा गासिबो दे थिग दं बिमा बोरै थाखो नोंलाय माने मा एसे डायलग होदो मेंगानायनि आदा मोजां ना मोजां एसे मेंगानायनि डायलगलाय मानसिखौ नायदो खोलोम नुखायो दिनै बोरैबा मा जायो होन्दोंमोनलाय नोङो आं अमाल' जायोलै अमा जाग्रा नुखायो मानसिखौ नायबा नङा ओमफ्राय मा बुंनो सानो नों बिदि मानसिफोरखौ नै जेन'बा सोर खिफिलांखोथाय एकदमबारे जाला बोरैबा नारायन मोनामजोब्बाय नङा आलु सेवनाय मोनामाखैबा दे नोंनोसै अनग्रा खांग्रा फेदेरग्रा बामग्रा आंसो मिथिगौ सालथेनाव बेसेबां दुखु दं नों मिथिगौ बेसेबां दुखु दं आंसो मिथिगौ नों जाबाय आखाव हमना लानानै थाबायना हादों सोरखौ लानानै थाबायनो हादों आंसो मिथिगौ सेकेन्ड हेन्ड नाङालै नाङा लाम्बुआ मेवाइ देहरा गावबायनोथ' गावनो खमसे गावनो हायो खमसे गावखो देरथाम आयौ देरथाम गावबाय आं जायालै जोंना जाया नायदो ओमफ्राय नै मानसिफोरा जाजोब्बाय बियो होंगो दोंगोल'सै नै बैयाव दालां दं दालां गंनै दालां नायजोंनि हाबायाव इथा थरनै हैनांगौ इथा थरनै जागोन र' जागोन जेबो हैना इथा थरनै बरिया नायथ'दोब्रा खोथाया देरबावबाय दंजायो नालाय नै दंजायो बिदि सिगां सिगां थांनो हाबा दंजायो नालाय नै दंजायो नायदो जोंहासो गैया आं नायदोब्रा आंनि आखेलासोलै जोंना प्रग्रामसो हाबनानै नै गैया सिंगेलसो नायदो जोंना गैया नालाय गैयो Thank you.
Big fan ng Paul. Lu siapa? Lu siapa? Jangan. Hadiahlah. Ang này gaya na, next ni bayi, laban ni. Aku yang ulan apa ini? Lambu. Apa lade? Hala waria nih. Neng si bayi ni. Non stop fैदों. Non stop. Nunggu dah leh. Biar ni sansi rokse. Oke, dah nih. Thank you so much Lambu. Lambu ah. Red Bull baik. Nih, kamu belum baik. Dan neng dia. Lang. Thank you Lambu deh. Ek gelas murah sinlak mana cara mau mana yang riba di mana. Lalai minggu sebaik. Mau gemai bra. Ada mau gemai dengan. Tangger bayi nasi naikasno. Be tangger kabar be speed kan ane. Adilah saya. Tum. Sengkau karang mau tangger ni ya. Ada udah. Itu nagaran ya. Kan jauh bayi sih parah. Dia. Nama dia. Parah lagi salah. Parah tuh. Mun sarsai. Pak Buana membaik ke sini mau nih. Aja. Ada. Minggu ke? Ayi, sana. Dia. Mang ketar. Ini ya? Dah kena ya? Mamlan ni sini lama. Lucky Block 46. Lucky Block 46. 46. Acha. Sab lama main sini dua deh. Sing dah nama ilang kasih nong ni gayau hai. Finally gaya menfresin baik. Dah meher menko dosen ini sih bo, meher nak kerja orang lain. Saya down ini sih. Oh, saya down ini sih. Mejang. Oh, nih, pemain berapa nih? Ma beri mendeng. Bodia. Malah gakang baik. Gak kenapa be? Ekdom boundary sih. Oh, tujuh sekarang baik. Berapa sini? Oh, dah oke. Ada mana sih? Jangan tahu. Bisa kerja orang mana ya? Sampai saya down ini sih. Oke. Oke, bye. Jai Buru hari ini. Jai. Kamu dah deh. Bye. Sing nama mai dia udah sih lagi mendeng nih. Nengkau senglah kasih nih. Pemain berapa? Staff orang nengkau sengkasin berapa? Buat yang mama yang lain nanti. Nua. Berapa sih video? Sani lo. Korea. Biolun. Sing dah hasil kerja kakaknya nih kahau nama baik. Dan kamu jangan kamu punya kelab mau baca aja. Bidor aku naik dengan lokal je kana. Tahu nama bila? Tahu. Info. Lokal. Deh jana bro deh. Jana he. Jana he. Hei. Jana he. Ada. Za kau sih. Za sih. Nung info jana he. Info tu saya mungkin tu dah lokal dong, dah pun jadi. Dah lokal dong. Info nang lah. Naik. Kau suitar le. Omprai kau sih aku price menung sangkena makan selai. Kau silai. Malai ni kau mana dilapai ke? Malai jai nama aku sana. Ini biji pun. Foto tip nang gunung. Dia nak mana nebe lepas price tongkang buku naik kompetisi. Kau di rasa sana ada mesti omprai grup na biar ni. Sirang district ni. 15,000. Siapa sih yang Sajon. Mau di mana kila ya? Hah? Lazim le. Sirang district ni le. Mana kau ni? Bidalan sih arna tu. Bisa giaman bidalan ni. Bagus. Baik. Bidalan. Nagarlain nasi kan. Baik ya. Malah legumlay sih. जों थ' लोगो मोनलायबाय थाखायो जोंनाथ' नों जोंनि अनलायनायफोराव सिफायनाया आंखानाय सिगाङावनो आंखौ फैबाय थाखायो नोंसिनि ओमफ्राय जों नागारलायनांसिगोन आरो दा नागारलायनांसिगोन बेसेबां माबायदि नों दा आंथ' दुखु मोनबाय गावसोलायसिगोन ना आंबो दुखु मोनदों मोननाया उफाय गैला जों नागारलायनांसिगोन आरो बा होमब्ला एरायनायसै जों नै साबिया लाना फैग्रोनोसै एरायलायसै दे होमबा जों थांनायनोसै दे थांग्रा बैनिफ्राय जमा ओंखारगोन बैयाव नेनोसै दे जागोन दे लामायाव नेनोसै औ दे जों एरायग्रोनोसै बिराद क्राउड जाबाय ओमफ्राय बाइकआबो बानायनांगौ ना बाइक बानायनांगौ आंना बाइकआ गाज्रिसो दं दुगैनांगौ फेस जानांगौ एसेखौ गालांजोबनोसै नै एसेखौ गालांजोबनोसै सना थांनोसै दे आं लामायाव दं सना थांसै आंबो दा लामायाव दा लोगो मोनगोन औ होमबा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेनोसै जों नैबे स्कुटिजों थांफिननोसै डाइरेक्ट क'क्राझार टाउनावहाय बाय बाय गाइस थेंक इउ फर वाचिं